खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय आरो बे जगदान जाखांनायनि उनावनो गिबि खेबनि थाखाय राजखान्थिनि फोथाराव थानानै राजखान्थिनि बे समाव माला गानखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों एबा खौरांगिरिफोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय माखासे माने बेरफुसार बाथ्रा बुंदों आरो मा थांखिनि थाखाय मा जाहोननि थाखाय बिथाङा राजखान्थिनि फोथाराव आगान होगो आरो फैबाय थानाय समाव बिथाङा राजखान्थियाव थानानै रायजोनि हारिनि समाज हारिमु राव धोरोमनि मोनफ्रोमबो खामानि मावनायनि माबोरै बाथ्रा फोरमायदों बिथाङा मोनसे बाथ्राखौ रोखा फोरमायदों दि बिथांनि गुबै एजेन्डा एबा थांखियानो जाबाय हारिनि थाखाय नंगौ बे समाव राव हारिमु धोरोमखौ बासियालासे बिथाङा खामानि मावनायनि समायखिरा होदों बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनैनिफ्राय राजखान्थिनि फोथाराव आगान होबाय आरो राजखान्थि बाबै बे समाव बिटिसि ओनसोलनि जौगानायखौ बे समाव सरकारजों थाफानानै खामानि मावनानै ओनसोलनि उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो थाखाय बे समाव समायखिरा लादों राजखान्थिनि फोथाराव एबा राजखान्थिनि बेन्दोङाव थानानै उदालगुरि जिल्लायाव गोबां मानि मावफुंनांगौ आरोबाव खामानि दं बेफोरखौ लानानै मोनफ्रोमबो राव हारि धोरोमनि खामानि मावगोन आरो बेफोरबायदि गिबि खेबनि थाखाय राजखान्थिनि फोथाराव आगान होनाय लोगो लोगोनो गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंथिदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानाय लोगो लोगोनो बिथांनि गुबै एजेन्डाया सेथि खामानिया मा एबा बिथांनि सेथि थांखिया मा बेफोरजों लोगोसे ओनसोलाव जौगानायनि बागै माबोरै फोरमायदों बिथांनिफ्राय जों आबुङै नोंथांमोननो खोनासंनो लादोनि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि उनाव मैया आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाबाय आरो दिनै आङो बिटिआरनि मोनसे आनसलिक दल इउपिपिएल दोलोआव आङो जगदान जादों उदालगुरिनि बे टाउनाव आरो बेखायनो आङो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे बर' हारिनि थांना थानाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जिखिनि जेंना जेंसि दङ बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावनांगौ लोगोसेनो गामि सोसननांगौ 125 एमेन्डमेन्ट पास खालामनांगौ जि खामानिखौ गणतान्त्रिक भाबै बायजोआव थानानै मावबाय बे खामानिखौ सिङाव थाना सिस्टेमाव थांनानै सरकारजों जुजिनानै गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै नारसिननानै बेखौ समाधान खालामनांगौ आंनि कर्तब्य आरो बेखायनो बे कर्तब्यखौ आङो पालन खालामनो थाखाय रायजोखौ सिबिनो थाखाय समाजखौ सिबिनो थाखाय आरो राजनितिक सामाजिक भाबै रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो गोरिब गुन्द्रानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आं आवगायबोदों रायजो राजाया बिसास लाखि आं रायजो राजानि सायाव बिसास दङ आरो रायजो राजाखौ बिसासाव लानानै गोरिब गुन्द्रानि न'आव थांगोन रायजो राजानि न'आव थांगोन न'खर न'खर थांगोन आरो आङो बे खोथाखौ स्पष्टयै बुंदों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज हस्पिटाल गायसननांगौ उदालगुरियाव इउनिभार्सिटि गायसननांगौ उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज गायसननांगौ बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगाया जेरै जौगादों आसामनि गुबुन गुबुन जायगाया जौगादों उदालगुरि जिल्लायाबो बड'लेण्डनिनो मोनसे एंगारहायै जिहेथु बे बाहागो बेखायनो जौगानायनि आरो गोदान जोलै लाइमोनफोरखौ जुब शक्ति गोदान शक्तिजों लाइमोननि शक्तिखौ बिथांमोननि एमप्लयमेन्ट बिथांमोननि एम्पावारमेन्टनि बाथ्रा आइजोफोरनि जौगानाय बिथांमोननि एम्पावारमेन्टनि बाथ्रा आरो समाजखौ गोदान मोनसे बाथ्राजों गोदान गति होनो थाखाय आङो समायखिरा लादों रायजो राजाया आंनि सायाव बिसास लाखि आरो दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएलनि आफादगिरि आरो गोदानै राज्य सभानि माने सायख'जानाय बिजाथि बा देरहासारनाय मानगोनां बिथां आरो बारग' बिटिआरनि चिफ बिथांखौ आङो धन्यबाद होदों लोगोसेनो उरखाव गोरा ब्रह्म आथिखाल आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होदों आरो लोगोसेनो रोनगोरा नार्जारि आथिखालाव राज्य सभानि एमपि लोगोसेनो मानगोनां गबिन्द बसुमतारी बारग' डेपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि मानगोनां एमएलए बिथांखौ आं धन्यबाद होदों बिथांमोना आंखौ गावनि दोलोआव बजबनानै लाबाय फैबाय थानाय समाव हारिनि सार्थनि थाखाय समाजनि सार्थनि थाखाय प्रत्येक रायजो राजानि सार्थनि थाखाय आङो गोसो होसारनानै हाबा मावगोन बे आंनि थांखि बेयाव जाति धर्म भाषा बासियालासेनो बयनिबो थाखाय हाबा मावनाया आंनि थांखि बेखिनिखौ फोरमायबाय